Hello guys, welcome to Boroni Jakub Basuntari YouTube channel. नोंथांमोनखौ गासिबो बरायबाय। नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, शेयार खालामनो दाबाव। दिनै जोङो मुगलाइ एग पप बानायगोन। बाजैस हेन्डमेड मुगलाइ एग पप। बेखौ बानायनो आइटेमफ्रा नांगोन मैदा, आटा लगायनानै ओमफ्राय सिनि एसे, संख्रि एसे, आमुल बाटारखौ होनांगौ जाहाथे गुरै जायो। आमुल बाटारखौ होबा गुरै जायो मैदा आरो आटाया। So guys, today we are going to cook egg Mughlai pop. So what's up? Hey, आमुल बाटार, tasty tasty, जोबोद गोथाव जाखायो आमुल बाटारखौ होबाथाय। आरो बियो जोबोद गुरै जायो आमुल बाटारजों होबा। बिदिनो जोंनि बाजै नानाय बायदि गोबाव नानांगौ ओमफ्राय गल खालामना थारनांगौ। गल खालामनानै 15-20 मिनिटसो दाखोनिजों खोबनानै दोननांगौ। गुरैसिन जायो आरो बिदि खोबना दोनबा। दानिया जोङो एग मुगलाइ पपसो बानायगोन नालाय दाउदैनि, बेनि सामब्रामखौ फिसा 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 हानानै लानानै हाइजें बानलु हानानै रेडि खालामनानै लादो। हय सानडे होया मानडे रोज खाओ आन्डे। बिदि दाउदैखौ देखायनानै हरदो। फुरानो दैथामसो होनोसै। बेबायदि सामुसजों फुरा दाउदैखौ एग्लिदो। सोर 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 गिदिंलायनाय एग्लिबाय थादो। फुरा मिक्स जाजोब्बाय आरो। संख्रि एसे होनांगौ नङाबा दाउदैया दैल' जागोन। बेबायदि आमुल बाटारखौ दाउदैयाव एसे होनो हागोन। फ्लेभारा गोथाव फैयो आमुल बाटारनि। नै दानिया दाखोनिखौ बोखारबाय। 15-20 मिनिटसो जाबाय नालाय। दानिया रुटि नाग्रायाव नानोसै। नै बेबायदि लथ'फा लथ'फा बस'नानै दोनखानांगौ जाहाथे नानायाव थाब थाब जायो गथा गथा। नोंथांमोनाथ' रुटिखौ नानो रोंखागौ जानांगौ। नै जोंना बाजैया नाबाय। रुटिया बाब्राबलाबायबायसोलै नै माबोरै जाखो। नै दानिया दाउदैखौ रुटि सायाव होबाय आरो बेनि उनाव थननोसै। थननायखौ नै मोजाङै नायनानै लादो। बेबायदि थननांगौ नै इजिथार, एकदम इजि। नै दानिया जोंना मुगलाइ एग पपआ रेडि जाबाय एवनो थाखाय। दानिया नै थावाव फ्राम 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 एवबाय। अरखौ बारा गिदिर होनानै एवनाङा नङाबा खामफ्रुजोबगोनबो। मिडियाम साइजआव होनानै एवनांगौ आरो बांद्राय फिसाबो नङा गिदिरद्रायबो नङा, मिडियाम साइज अरखौ। Wow guys, Bajai's egg Mughlai pop is ready now. दानिया जानो हासिगोन गोथावनो साहाजों नङाबा कफिजों। वाव टेस्टी टेस्टी। बियो सायाव क्रान्चि टाइप आरो सिङाव जोबोद गुरै जायो। नोंथांमोनाबो बिदिनो न'आवनो एखं सखं जानो हागोन। नै बोखारनानै देखायबाय सिङाव माबायदि जायो। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ अननानै लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बे गोजा बाटनखौ अननानै थुना होदो।